Good morning guys. मैयाथ' जोबोद गरममोन ओमफ्राय नै दिनै खुलायथारबाय। स' दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन जाख्ल'नाय गैयै सरखार। जे सुइजारलेण्डआव जाख्ल'नाय गैयै मोनसे सरखार दं। जोंहा मानगोनां अनारेबल CM अफ बिटिआर प्रमद बर' सारनि मोनसे गोदान सुइजारलेण्ड दंना बे पृथिबियाव जाख्ल'नाय गैयै सरखार। बिनि बे जाख्ल'नाय गैयै सरखाराव जाख्ल'नायनि फोरमानखौ सासे सुबुङा होदों। बिनि सोमोन्दै सावरायगोन दिनैनि भिडिअ'। लोगोसे जोबनायाव बिनि प्रुफखौ हैगोन। डियार नाब्ला सार, रन्जन दैमारि सारखौ सोर उकिलनि थ्रुयैहाय बख'नो नागिरदों बेखौ बिथांमोना फोरमान होनो हायाखै। बे खोथाखौबो सावरायगोन। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। गिबियाव डियार नाब्ला सारखौ सावरायग्रोगोन। रन्जन दैमारि सारखौ बख'नो थाखाय इमिडिएट रिलिज अफ डियार नाब्ला सार फ्रम द जेल बिथांमोना फेल जादों आरो बिथांमोना उकिलखौबो खिन्थानो हायाखै। फेल टु शो द उकिल टु द पिपल थ्रु द मिडिया और एक्सेट्रा एक्सेट्रा। जायखिजायानि गेजेरजों बिथांमोना खोन्थानांगौमोन नैबे उकिलनि थ्रुयै जों मावगासिनो दं खामानिखौ, केसफोरखौ। नाब्ला सारजों लोगोसे जेसेबां जेलाव जोबजानाय आदामोन दं बिथांमोननि थाखाय गनाय। गुगोलफ्राव नायबा आरो गिदिर गोलावफोरनिफ्राय खोनायोब्ला जों नुनो मोनो, मिथिनो मोनो प्रेसिडेन्टनि थ्रुयैहाय जेलाव थाग्राफोरखौ सख'नो हायो होननाय। दा जों साधारन जाम्बा जाम्था सुबुंफ्रानो बे खोथाखौ मिथिदों। नोंथांमोन लिडारफ्राथ' मा लांखाव मिथिदों, मिथिगासिनो दं प्रेसिडेन्टनि थ्रुयैहाय बे बुस्थुआ पसिबोल जायो होननानै। नाथाय नोंथांमोना गोसो गैयाना, बेखौसो दिन्थिनानै लानाय जादों। मानगोनां जोंहा रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया प्रेसिडेन्टखौ लोगो हमलायदों। जाथिनि उन्नतिनि थाखाय खामानि मावनाय लोगो हमनाय आहाबो अबजेक्सन गैया। बे डियार नाब्ला सारनि थाखाय मानो लोगो हमनो हाया प्रेसिडेन्टखौलाय, जुदाखौ हायोबा? ओंखायनोथ' होनदों CM सार प्रमद बर' सारनि जोंहा पृथिबियाव सुइजारलेण्ड मोनसे दं जाख्ल'नाय गैयै। बे जाख्ल'नाय गैयै मोनसे गभमेन्ट दं। बेवहाय दिनै PMOIG न'नि फैसा 2022 सनाव फैनाय अदालगुरि जिल्लानि हरिसिङाव माब्रै जाखो? मानो बिदि जानो मोनखो? बेथ' जाख्ल'नाय मुक्त मोनसे सरखार। दा बेफोरनि बिबानगिरिफोरखौ, EMGMफोरखौ, BCDCनि चेयारमेन मेम्बारफोरखौ, अफिसारफोरखौ, GRSफोरखौ, इन्जिनियारफोरखौ बिथां प्रमद बर' सारा मा खालामगोन? रुकुमादैखौथ' सोमाव हाखाया। नाथाय रेवरेवा बादि सारखौहाय बर'निनो रिभलिउसनारिस्ट सासे आन्दलनजों फैनाय बेखौबा खालथाम। सार एसे जास्टिसखौ लाबोदो, नोंथांनि आखायाव पावार दंथ'। जाख्ल'नाय गैयैखौ जों भिडिअ'आव बुंबाय थानाय आरो कमप्लेन होबाय थानाया आंनि थाखायब्ला एकर्डिं टु मी, जों इउटुबार हिसाबै इउटुबाव बुंबाय थानायनि मोनसे प्रसेस नङा बियो। बै बेक्तिनि थाखाय मोनसे न' फैनाय आरो बे न'आ जाफुंनांगौखौसो जों हास्थायो। बेखौ कमप्लेन होनानै जों गोजोनगोन बा बुंबाय थानानै गोजोनगोन बे नङा, भिउस फैगोन, फैसा हाबगोन बे नङा। दा बै न'फ्रा कमप्लिट जाफुंनांगौनि सार्थआवसो बुंनाय जादों। अब्ला बै बेक्तिया मा फोरमायनानै लादों बेखौ नोंथांमोना खोनासंदो। थांनाय माबायावहाय 2022 सावनो आंनि न' सरकारि न' बियो हाबदोंमोन फैसा। दा बेखौहाय जोंनि हरिसिंगा PCDCनिफ्राय लुनो थाखाय बै चेयारमेना जितु इउपिपिएलनि कर्मिफोर बिसोरनो दायथ' होबाय। दा जोंखौ बेनिफिसारिखौ माने माबा होआखिसै आरो स्कप होआसै लुनो थाखाय, बिसोरो हेन्डेल खालामबाय। बे हिसाबैनो आङो फैसाखौ बख'ना होबाय फार्स्ट किस्तिखौ। बे लुग्राया जाहैबाय माबामोन फ्रान्सिस बसुमतारी, बिनि आखायाव होदों आरो बे हिसाबैनो न'खौबो फार्स्ट किस्तिनिखौ जेनेबा मा होनना बुङो बेखौ फाउन्डेसन ओमफ्राय जेसेबांसिम जानांगौ बे हाफ वाल बेसिमहाय जाहैबाय। बिनि उनावहाय
जितिया जिअ'टेक जानानै आरो सेकेन्ड फैसाया हाबबावबाय बेयावबो आङो जेनेबा सेकेन्ड फैसायाव हाबखांनायनि उनावहाय चेयारमेननो दा बे चेयारमेनाव जेनेबा आं बुंहैदोंमोन आरो न'खौ नैबे सेकेन्ड किस्तिनिफ्राय आंनो लुनोसै नामा होननानै बेवहाय बे सारा बुंबाय जे बिसोरो फार्स्टनिफ्रायनो लुबाय बिसोर लुथोंसै बर'ना होदो फैसाखौ होनबाय बे हिसाबैनो आं आरो बे फ्रान्सिसनो होबाय आरो फैसाखौ आं बेनो जों रायलायबाय बै लुग्राजों फ्रान्सिसजों जे न'खौ उननि थाखाय लुबाय थानोथ' हाया जि सरखारनि फैबाय बेखौहाय एसे मोजाङै आं बुस्थुफोरखौ दंफांफोरखौ मोजां होगोन होननानै बे सकाट दरजानि सकाट आरो खोरखि सकाट आरो गोजौनि बै मा होनना बुङो बेखौ भेन्टिलेसन बेफोरखौ आं लाबोगोन होननानै फैसाखौ आं बेनो बे सेकेन्ड किस्ति हाबनाय फैसाखौ 30,000 हरदों बाखि फैसाया आं लाखिथ'दों आरो बिनि उनावहाय बिथिं फाउन्डेसन माबायावहाय हा सोनाय मानाय बेफोरनि हाजिरा अनेक दाननांगौ दं नालाय बेफोरखौ आङो लाखिथ'नाय जादोंमोन आरो बे फैसाखौ बिदिनो थायै थायै न'आ कमप्लिट जायाखै दिनैसिम 2022निनो न' फार्स्ट लिस्टनि न' दिनैसिम जेनेबा न'आ कमप्लिट जायाखिसै बबे बिसटिसिनि आन्दाराव गोलैयो बे हरिसिंगा प्रेसिडेन्सि चेयारमेना बाबलु बर' बिथांनि नामा हेमंग बर'बो चेयारमेन नामा दा नों जनायाखै नामा बिथांमोनखौ आं जनायहैदों खारन आं खेबसे नङा खेबब्रैसो जाबाय चेयारमेन सारनोबो जनायहैदों बिदि जानानै दङ दासिमबो कमप्लिट जायाखै न'आ होननानै दा बिथांमोना बुंहरो जे जों सावरायनानै न'खौ लुफुंथारनांगोन बे खोथाखौ बुंहरो दा समनि बाथ्रा बेयो बावाखै बेयो जेनेबा बे 2022निनो फैसा हाबनाया दाथ' 24 जाबाय नै गैया लुफुंजायाखै बे आद्रायानो दं दाबो जाय लुग्रा बिथाङा मा होनो नोंथाङा बुंब्ला बिथाङा बुङो आंथ' न'खौ लुला बे हिसाबाव बुङो आं न'खौ लुवाबा सोर लुगोन आं बेखौ सोङो आरो आं फैसाखौ हरनोसै बेबायदि बुङो आरो दा दिनैसिम फैसाबो होफैया आरो न'खौबो लुना होफैया बे अबस्थायाव दं आरो दा नों मा लुबैयो आंनाथ' न'आ जाफुंनांगौ बेयो गोरिबफोरनि न'सो नालाय जिहेथु जोंहा जेबो गैखाया आंनो न' नांगौ न'आ कमप्लिट जानांगौ आरो बे गाव मा हिसाबै लुना होयो ना फैसा होफैयो बे गावनि खोथा खिन्थु थाबैनो जानांगौ आं बिसोरखौ रिकुवेस्ट खालामो आरो नों गाहाय मा मावो आंथ' जेबो मावा आं ड्राइभार गारि सालायो आरो फिसा फिसौ बिदिनो गुबुननि गावनि नङा बिदि आरो दा नों मा खावलायगोन सरकारखौ आं बेनो खावलायनो साननाया जिहेथु बेफोरखौ एसे खबर लानांगौ नायगिदिंनांगौ जिहेथु सोरनिया माबायदि जानानै दं न'आथ' कमप्लिट जानांगौखा नालाय बे हिसाबै आङो सोर मा खालामनानै दोनदों बेखौ एसे खबर लानांगौ होननानै आं सरकारनिसिम खावलायहरो आरो स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय मा सानदों नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ